खुलुमबाय दिनै आंनि नामा मनबती गयारी दिनै आङो दुथांफारा सुबाइजार दुथांफारानिफ्राय फैदों आंहा न'खराव मोनसे जाथाय गिदिर जादों दा बेनि थाखाय दिनै आंनि फिसा हौवा पबित्र गयारीनि बिहामजोआ दाखालि फेब्रुवारिनि 25 तारिख शुक्रबार बारायाव बहा थांदों न'आवबो खिथालाङाखै साननि 12:30 टाइममोन दा बेनिफ्राय फिसौ सासे 3 बोसोरनि दं बे 3 बोसोरनि गथ'खौ लानानै थांदों दा बहा थांखो जों बिनिफ्राय जेबो खबर मोनाखै जों मिथिया दा मोनोबा नोंसिनिफ्राय नायगिरिफोरनिफ्राय जोङो मिथिनो लुबैदों बबे जायगानियाव दङ दा बेखौ नोंसोर अननानै जोंनो बे पबित्र गयारीनि नाम्बारखौ जों होफागोन बे नाम्बाराव नोंसोरो खोन्थाहरनो हागोन जोंनि दुथांफारा सुबाइजार 1 नं दगलपारा रिभिनिउ भिलेज जोंनि गामिया दुथांफारा होननानै बुङो बेनिफ्राय दा जों फिसौखौबो लुबैदों कल्पना गयारीखौबो बिजुलि गयारीखौबो जों लुबैफिनदों दिनै बहा थांखो जों मिथिया खुलुमबाय राजा नोंथांमोन PM सेटुब चेनेलाव जादि आइया दा बुंनानै गालांदों बे थार बाथ्रा माने आंनि हिन्जावा थांनाय फेब्रुवारि 25 फ्राइडे खालि सुक्रुबार खालि माने न'निफ्राय ओंखारलांदों माने बियो थांदों जेरावखि थाङा माया बियो न'निफ्राय माने खोन्थायालासिनो थांखुमादों ओमफ्राय दा बियो जाहैबाय दा खबरबो गैया दबरबो गैया दा जेरावखि थाया दा राजा नोंथांमोना जुदि नैबे PM सेटुब चेनेलाव जुदि जों दा भिडिअ खालामनायाव नोंथांमोना जुदि नुयोब्ला बेखौ माने नायनानै गाहायनि डिसक्रिपसनाव आङो आंनि नाम्बारखौ होखागोन जुदि नुयोब्ला नोंसोरो बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन जाहाथे आं बेखौ लुबैयो माने आंहा आंनि हिन्जावखौ नांगौ जुदि आंहा आंनि हिन्जावखौ जुदि नांगौ होननायाव जुदि मोनाब्ला जायखिजाया आंहा आंनि गथ'खौल' नांगौ आं दा बेखौनो लुबैयो दा राजा नोंथांमोननिसिम दोनथ'